हिनजावगोजा हौवाफ्रा माव थांजोबदों मालाय हिनजावफोरा रेशन कार्डबो मोनो नालाय न'बाबो हिनजावफोरनि स्कुटिबाबो हिनजावफोरनि नरेन्द्र मदिनिबाबो हिनजावफोरनि गासिबो हिनजावफोरनिमोन नालाय दा मोनफ्रोमबो मिथिं दावथिंफोरावनो हिनजावफ्रा खावदों ओमफ्राय हौवाफोरा दा न' नेग्रासो जानांबाय जाहैबाय दा जियानो जा गोजोननाय मोनदों नोंथांमोननि नेयाव फैनानै दा दिनै दहायबो आङो मन्दिर जि देबिखौ बिदाय होनाय बेयावबो दसे दंमोन बेयाव मोनसे सुइटिं दंमोन नालाय सुइटिंआवबो दंमोन दा गोजोननाय मोनदों दा जियानो जा रायजो नोंथांमोन बेयाव थानाय आइजोफोरा मालाय दाख्लै बावैसो एसे फुजानि सिगां नरेन्द्र मदिनि बेसे हाबदोंमोन बेसे हाबदोंमोन सोरजोंना बेसे हाबनाय दा मालाय हिनजावफोरा बिथां मदिनिफ्राय फैसा मोनबाय थायो नालाय दा बेखायनो माहाजोन जाबाय हौवाफोरखौ न'आवसो दोनग्रा जाबाय आंनिफ्राय फैसा नागिरनायावनो फैसा थाखा गोनां बै माबा मा होनोमोनलै बेखौ भटार कार्ड आधार कार्ड बेखौ होनो थांनायावनो साफा हौवा लोगो मोनबाय खखावबो दारि फैसा गोनां हौवा लोगो मोनबाय दा बेखायनो गावनि हौवाफोरखौ बावग्रा जाबाय नोंथांमोननियाव बेयाव हौवा गुबुन हौवाजों खारफानाय हिनजावफोर दंना गैया गैया मोजांलै जायगाया जोंनि जायगायाव बिराद दं गैथारा ओइ बरिया बिदिनो जानांगौ खारफाथारनाङा जोंनि जायगायाव बिराद माबा सेंग्राफोराथ' हाबायानो नाला माबा बोराय बुरैयासो बिराद हाबा सेंग्राफोरा हाबायानो जाला हिनजावफोरासो बुरैफ्रासो हाबा जायो दा जियानो जा नोंथांमोननि जायगायाव जायाखै होननानै जोबोद मोजां मोनबाय जायाखै होननायखाय दा जियानो जा नोंथांमोननि जायगायाबो जि गोजा फैनायावनो बैयाव ससेयाव दानि गारिनिफ्राय एसे देहाफ्रा बोरैबा नालाय एसे ओंखारदोंमोन आं बेयाव मानसिफोरा आंखौ सिनायदों हाय बेलाय मेन्देला सोमार जाहैबाय मेन्देला नङालै आं बिदासो जाहैना लादोंमोन आं गैयाब्रा मानिथारा नोंगौ दे नोंनो मेन्देलाथार जाबाय हाय मेन्देला नङालै आं बिदासो जाहैनो गैयालाय मानिथारा मानसिफ्रा ओरै आवग्रिनानै लाफैजोब्बाय सामफ्रामबो मेन्देला फैला मा बुस्थु बेलाय लुरिना ट्राक जाफैबाय बुरिया बोरै आंबो नायनो होननानै बुरिया ओरै थखनजों एरलालायनायबाय आंखौ खावग्रा नुबा आयौ मेन्देलाया मानसिसो जाग्रा बुरिया जा मिनिनायावनो बुरि खिबा थांबाय जा थांबाय बुरिया जि मिनिखौ जेसेबां मिनिदों खिफुआबो एसेबां मिनिबादों थांफागासिनो लास्टआवथ' बुरियासो हासुगारबायलै मा थास' बिबार जादोंमोन खोमा बुरिया साइसआथ' बिमा साइस ना एख' खालामासै अननानै हेगारबोनाय बिदि जादों घटना दा